Hello guys, nonton गासैखौबो बरायहरबाय आंनि YouTube channel-आव। So लोगोफोर जों दिनै शूटिं खालामहैनो नागिरदों। नै एक्ट्रेसआ देलायगासिनो। ओमफ्राय बैथिंहायबो माखासे नेगासिनो। जों दा थांसै जाबायना देलायनाया। So जों नै थाबायगासिनो। पिरपिलि गाखोनानै थांसै जोङो। Hi बोल्दो एक बार। Hi। समायना नुदोंना एक्ट्रेसखौ बरिया। Hey आंना केमेराया मबाइलाव लासै लासै थाबायनोसै। नै एक्टर बिथांमोनहा साइकेल खागासिनो माने साइकेलजों एन्ट्रि जागोन आरो गुन्दाफ्रा। नैबेनो जाबाय एक्टरा। हाय होनहरदोब्रा एक्टर। हाय। ओमफ्राय नैबे जाबाय गुन्दा लेडार। नै जोंना पिरपिलि ड्राइभारा। I'm a पिरपिलि ड्राइभार। सले गाखोदो। सले बिदिब्ला जों दा थांगासिनोसै। गेटखौ बावदोंसो। खारहांबाय जोंना नै गारिया। थांगासिनो नै जों दा लोगोफोर जानो मिन्थिया बर बाजार जों लाइट लाबोनाया बावबायना जे माने मिस्टार इन्डियाननि भिडिअ नायना फाग्ला जासिगौमोन आङो मानसिफोरा कमेन्टआव सोर माबा गुफुर दोनोलै सोर मोनानि थिनथायाव गुदिबारियाव थांदों मोनानि थिनथायाव गुदिबारियाव सोर मिस्टार इन्डियाननि कारनि टिम मिस्टार इन्डियाननि कारा ओमफ्राय बुट नुनानै मानसिया थैबाय जानो फुरैबा थांबागोन नामागोनथाय मोसौ लायनो थांबागोन खोमा ओइ देखो एक्ट्रेस सासेयानो ओइ थांफानोबा मोसौ लायनो थाङा फैद' थांनोबा हाला माला फुख'लांदोब्रा बिगाखौथ' थाङोबा थाब मुरुस माला थांला So लोगोफोर जों जायगायाव मोनफैबाय नै बयबो ओंखारजोब्बाय पिरपिलानिफ्राय पिरपिला माबाखौ पिरपिलि दान खेवबाय साइकेलखौ र' खेवना साइकेलखौ खेवखौ दा बैथिसो लांबावगोन साइकेल खेवग्रा बिथाङानो बैथिसो लांगोन ना साइकेलखौ ओइ बुसावसो आइ सालायलांसै नों अबाव सालायलांगोन नोङो दि सालायदो होनबालाय बिथाङा साइकेल सालायनो लुबैदोंनो ओइ खाल्थां गोग्लैगोन हमथा बोरबा गेलेबासो थिखोबावना हो सालाखौ दोलागोन बोथिं ओइ बिमाबो माबाया मा होनो लकेसन अबाव लागोन अबाव मागोन रायलायगासिनो नै बिसोरो लकेसनखौ नागिरदों अबेथिं लानाय जायो बिदि माबा ओइथिंनिफ्राय थांनानै ओरै थांनाय लाबाबो जासैना ओइथिंनिफ्राय फैनानै ओरै फैनानै ओइथिं थांनाय इनिफ्राय सासे जागोनथ' हाजोआव बिदिबा इनिफ्राय माने सानलाइटखौ नायदों आङो सानलाइटआ मोखाङाव ओरै हाबफैयो गारिया इनिफ्राय लानोसै लाबो गारिखौ दोनस्लायनांसिगोन दा नै बिथिंनिफ्रायसो लानोसै नै ओरैजाय लानानै ओरैजाय ओंखारलांनायनो आरो
माबानो जागोनलै ने स्टेन बाय स्टाइल देखायनायनि ब्रेक गैया सेंग्रा आगदाथिं आरो अबेसिम सालायना फैखो ब्रिजसिम देलाय होगासिनो नै एक्टरा चाला देलायनोनो रोंथारा दासो देलाय होदों नै हाग्लासो जागोन ओके साइलेन्ट एव रायलायबाबो जेबो नंखाया दे माबा होखाया नालाय बेयाव पलियाम होखाया नालाय अफ खालामगोनसो नै इयावसो रायलायनाया बेसेबाङाव हमनांगौसो नै दा रेडि जाहांबाय दे रायलायबोदोल' थाबायबोदोल' दे मिनदो रायलायदो नोंसो रायलायदो रा दे हमना फैखादोरा आखाइ हमना फै दे आखाइ हमबासो समायगोन दा एसे गथ'आ जेबो नङालै फैबाबो सौजाबासो खिथौ थां बेनो जाबाय पुराना पार्कआ दा बेयावनो जासिगोन बिथांमोननि शुटिंआ बैगिर जानो गोसोबा जादो सोर जायो पार्कआनो बोराय जाथारबाय सिगाङावसो साबसिनमोन ना दैबानाजों खुरखालांजोबजाबाय स' लोगोफोर एक्टर एक्ट्रेसनि शटआ जोब्बाय नै जों दा बैगिर जानो नागिरदों आंनोबो खबसेयाव दं नागिरा एबार गुन्दाफोरनि एन्ट्रि केमेरामेन ओइ कमेन्ट खालामनांगौ आरो एक्टरखौ मानसि नुदों बरिया नुदों सोर केमेरामेनासो जागोन मेंबायलै बैग्रि जाबाय ओमफ्राय मेंगानायनि खारनानै मेंदों बैग्रि खाग्रायानो बेयो बिनिया गाबोन जागोन शटआ माबा गालिनबाय लांसैलाय ओमफ्राय दसे उनाव मोसौ लांनोसै आङो फावनि मोजां मोननायसो ओइ बिरखां नामा सुनहेना सुनहेनायाथ' आंनि मोजां मोननायसो नोंथ' बिराद सुनहेनाजोंनो रायलायखादों होनदोंरा इसे थाबायमोन इसे फैबायमोन आङो दे नोंथ' जों जौ लोङिग्रा मादैनि फिसाजोंसो रायलायथारदों सुनहेनाजों जायाखै नोंथ' जों जौ लोंग्रा मादैनि फिसाजो सुनहेनाजोंसो रायलायदों नोंथ' जों जौ लोंहैग्रा मादैनि फिसाजो सुनहेनाजोंसो दे मावबा मा मावनो मोजां लादोंरा ल' लाबाय था नोङो इदिल' हेलौ केमेरामेन जाथ'दों आं दसे एक्सन ओइ नै फिरलाय सुनहेनाया जाबाय आंनि जिउनि दाउ जाबाय थावदो दे एक्सन सुनहेनाया आंनि जिउनिसो दाउ मैना बियो आंनि मिथिबाय स' लोगोफोर दिनैनि शुटिंआ जोब्बाय जों दा थांफिनसै न'आव नै बिथांमोननियाबो जोब्बाय दाउ मैना होनलायनाया जों दा पिरपिलि गाखोनोसै साइकेल थांसै गाखोबाय जोङो पिरपिलि नोंखौलै जोंदो हेलौ गाइस दिनै सेकेन्ड शुट नै रेडि जागासिनो जाबाय रेडि
Ulay, bos mas. Nei, Hasilin sekali. aktrisnya. Jadi lo punya minggu berapa ba? Minggu berapa jauh? Bikin ra, bikin na, jaber. Ya minggu pun gak sering Nei, Kalam jalan sih bra. dinai beba dong. Kau tahu dong. Bai dia zagan di ni video ah, bai dia. 18. iPhone mau ulay. Nai miang jaber. Nai nane iPhone. Ini na lo. Deh, thapai betul deh. Apa lagi yang pernah? Deh, sih menurut deh, thapai betul lo. Action. Kali alo kaza. Mama na gotan lesot. Sana ku di panel lah. Bidang ini yang tubai. Ebar bisnis kan. Ayo kumsi sini ya. I'm Gunda leader. Nih, saja phone lagi sini. Kumsi nu bawa berat juga kep kasih nampak. Yo, cincin serang nu ya. Umbes sudah. Macam ni. Bilang deh. Matut dinilai ang ni tahu punya dapat begini supu jalan. Sekarang senang ya. Jadi start. Cứ thay sữa nào mình. So logofer di ni apa sebetulnya boy shooting जों दा थांनोसै जेब्ला बे भिडिअखौ आगारगोन अब्ला आङो डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन दै नोंथांमोना नायब्लानो जाबाय दा नै थाबायनोसै जोङो फट' खेबदों बिसोरो आं फैग्रोबाय दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायहरदो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय थेंक इउ सो माच लोगोफोर बाय बाय फैदो